जाखांनानै सोरबा बे दिंखियाखौ जाबावो बे आं दा बिसिनि खाथियाव दिंखिया मैगं बायदि जाबाय दा मेथाइ खनसिनदोंना मेथाइया बोरै खनजाबावनो आङो देनां खननोसै खारन मा होनो जोङो गय जानांगौब्ला गयखौ गोथाव खालामनो थाखाय मा नांगौ सुनै फाथै जर्दा माबा माबि हिरामुथि सिरामुथि होनबासो गोथाव जायो दा मेथाइयाबो गोथाव जानांगौब्ला मा जायो हारमनियाम नांगौ गिटार नांगौ तबला नांगौ बिदि आरोखि दसे क्षमा खालाम जोङो गभर्नमेन्ट दाग्रायनि गभर्नमेन्टआव दाखानोसै बेनि उनाव लागायफैगोन आं मोनथिबाय दा रायजोफोर सोलायनाय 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 होनबाय थाबाय परिबर्तन होनबाय थाबाय थारैनो परिबर्तना जानांसिगोन आरो जाखासिगोनबो आरो मानो परिबर्तन नांगौ बिपिएफ सरकारा जोंखौ मा इनाय अत्याचार थगायलांबाय सुख'लांबाय बेफोरनिफ्राय उदां जानो थाखायनो खामानि मावनायखौ सोलायनो लाबोनाय मोनसे दोहौ लाबोनाय होननानै बुंनाय जागासिनो दं आरोखि दा रायजोफोर बिदिनो इलेक्सन बाय इलेक्सन बा गाबोन 1000 2000 5000 मोनगोन नोंथांमोनाव हयथ' जासिफैखाथारगोन ला फैसाखौ खारन बिसोरनि बिमा बिफानि मावख्रुबनानै मोननाय बियो थाखाबो नंखाया नालाय जोंनिफ्राय थगायनानै लांनाय थाखासो लादो भटखौल' होनो नाङा आरोखि मिथिबाय बाव फाब नाङा मिथिबाय जोंनि फैसाखासो नालाय दा रायजोफोर जोङो बिदि इलेक्सन बाय इलेक्सनब्ला बोसोरबाजों खेबसे माबाजों खेबसे बेबायदि ना बिनानै जाबाय थानो नाङा ना बिनानै जानो नाङा जोङो बोरसिखौनो बिनानै लादिनि आरो बोरसिखौ सोरनाव बिनांगोन जोङो हबि सारमोननाव नैबे इउपिपिएल गभर्नमेन्टनिफ्राय जोङो बोरसिखौ बिनानै लानोसै थारमाने खामानि मावनो मोननायनि राहा लामाखौ जोङो बिनानै लागोन जों बयबो बे बड'लेण्डआव एफा मोनजालायनायनि राहा लामाखौ जों खालामलायगोन बे रोखोम आरोखि थारमाने आन्दलनाव नोंथांमोनहा बिराद खस्थ' मोनबाय आं मिथियो मालाबा सुबुं गमा खालामनायाव थांनांदों मालाबा हाइवे जथेनायाव मालाबा रेलवे सोरबा माइरं फाननानै दाउ फाननानै मटर भारा दिहुननानै थांफादों लोब लोब आरो बेबायदिनो एनडिपिनि जे दावहा हादै खुंलायनाय मोनदों रायजो राजाया समान खस्थ' दा रायजो राजाफोरनि बे खस्थ'जोंनोथ' जोंनि बे बिटिआर जोंनि बड'लेण्ड बियो सुक्ति जादों गोजोन सुक्ति बेनिखायनो आन्दलनाव दावहायाव बयबो गांखाबाय बयबो एसे मोनलोंलायदिनि बयबो उखैबाय जों बयबो एफा मोनजालायदिनि बेखौनो गोसोआव लालायदो दा रायजोफोर आं गोबाव बुंनो सानाखिसै बियो गोजोन गोरोबथा जाबाय रायजोफोर गोजोन गोरोबथा आगोलाव जों गावजों गाव गिलायनाय मालायनाय बे बैयाव थांनो हाया बे बैयाव थांनो हाया बुथारलायबाय थानाय बेबायदि जायोमोन दिनै जोङो मिलि जुलि जाबाय मानो गोजोन गोरोबथा बेलाय दाख्लै थांनाय 27 जानुवारियाव बिटिआर एकर्ड जानायनिफ्रायनो दाख्लै 27 जानुवारिनिफ्राय जोंखौ बुथारनो हायाखिसै आरो हाबावलिया नै बारा नैबे 1 मासनि उनाव नायदो जों बयबो राखांसिगोन सुस्थ' जासिगोन आरोखि बेखायनो जों बुंनो हायो बियो गोजोन मा होनो गोजोन गोरोबथा आरोखि सान्ति सुक्ति दिनै गावजों गाव गिलायोमोन रनजित सारमोनखौ फेरेंगा सारमोनखौ गियोमोन गोदो एनडिपि होननानै माबा एनडिपि नोरै गोलावथारनो माबाया आसुफोरा होनलाबायोमोन मिथिबाय माने हाथाय हाराव बिदिबो होनबावोमोन खायसे मिथिबाय ओरैबायदि फाग्लामोन आरोखि दाथ' नायदो खाथियाव जिरायलायदों जोङो बेसेबां गोरोबलायनाय बेसेबां गोजोन हारिनि थाखाय मावनो ओंखारदों बेखौनो जुदि नोङो हाथाय हारावनो आसुफोर गोलावनो होननानै थगायनानै मानसिफोरखौ एकदम एनडिपिखौ गाज्रि मोनहोनाय खामानि मावलाबाय थानाय खम गाज्रि जादों बियो मोनामो होनबावोमोन दाथ' आं खाथियाव जिरायनो खिफुरदा मोनामाखै मिथिबाय खरफोरसो मोनामबावदों आङो दा बेयो गोजोन गोरोबथा आरोखि दा बेबायदिनो जोङो बेफोरबायदि मोजां मानसिफोरनो जोङो भटखौ होनांसिगोन ओरैबायदि जाम्बा दङ बे बिपिएफनि माबाफ्रा इएमफ्रानो आरोखि आंहाबो सासे इएम लोगो दंमोन बे इएम जानायनि एसे सिगाङाव आरोखि आगोलाव आंजों लोगोमोन नालाय सानसेखालि बि खिनाय जादोंमोन उदै गाज्रि दाना डाक्टारनाव थांदों आंबो थांफादों आरोखि डाक्टारा सोंदोंमोन आपनार फायखाना खेने फुरासि होनदोंमोन आरोखि
फायखाना खिनिखौ होनबाय नालाय साथाय बेरा सार साथाय बेरा जादों आरोखि दा बिदिब्ला बोरै जानो सिखौ लाव खिदों ना गथा खिदों गोरा खिदों सोंनाया साथाय बेरा होनलाबायबाय मिथिबाय दा बेफोरबायदि मानसिजों खुंजास्लायस्लाय जोङो गोरों गोरा मानसिफोरजों खुंजानांगौ रायजोफोर मिथिबाय बिराद फाग्ला आरो सानसेखालि बे माबा मिटिं खालामनो थांदोंमोनलै मोनसे जायगायाव सासे फुराना इएम पुलिसफ्रा बोरै होसोहरखो खालामहोजायाखै मिथिबाय दाना हारसाफोरजों मोनसे जायगायाव रायज्लायदों हाब मिटिंखौथ' खालामथारनांगौमोन सार बिदि होनबाय थादों दाना बे बुंबाय नायरे तारमाने म एनिफ्राय করে দিছে এইরকম করে দিছে एनिफ्राय করে দিছে होनबाय थाबाय सा बुजिया थारमाने एरना होदो मिथिबाय बुजिबाय बेखौनो बे हारसाफोरजों बारा रोङा ना मानसिया म एनिफ्राय করে দিছে एनिफ्राय করে दिसे एनिफ्राय করে दिसे माने पुलिसाव लगाय दिसे आरोखि बिराद फाग्ला दा बेबायदि साथाय बेराफोरजों बोरै रायजो जागोन मिथिबाय दा रायजोफोर बे रोखोम आरोखि बुंलाबाय जालाबो बुयो मिथिबाय नांगौ बारा बुंलां मिथिबाय दा रायजोफोर आन्दलनाव थाफायैनो बिराद खस्थ' मोनबाय बयबो आंथ' आंखासै ओरैनो बैसोआ हलाय लालांबाय मिथिबाय बेबायदि जाबाय आरोखि दा बेबादिनो आन्दलनाव रायजोआ जेरै खस्थ' मोनदों आंबो मोनलांबाय लिडारफोरजों खिबु मालाय ना सारनायाव खबाय लाग्रा बादि थाबायबोबाय थादों आं गोदोनिफ्रायनो मिथिबाय दा बैसोआ थांबाय दुद्रोलांबाय हिनजावखौनो मोजांसो मोनलामोन आं मिथिबाय दाबो मोनखायाखिसै माने बैसोआ थांबाय दाना रावजोंबो गोसो जाला साख्रिबो गैया न' बांबो गैया महर मोखांबो गैया नै बावाखै आं मोननाया मिथिबाय बेबो खुनुरुखुम ब्रा लोगोफोर रायज्लायनानै मा होनो बिदि दंलै नों नायदो जों न'खराव रायज्लायना होनोसै होननानै नायबाय आङो सानसेखालि हराव नायबाय नायखांनानै आं मोखाङाव हिनजावफोरनि मोखाङाव जों नायनो हाया मानसिया मिथिबाय बे साहा होनायाव आखायावल' नुबाय आं मिथिबाय खायदा खालाम मोदोम मावग्लुंलायथारबाय मिथिबाय बेनिफ्राय आङो फसायगाराखिसै मिथिबाय आंथ' बे साहा होनायाव आंहा सिखौ नायफ्लांदां लाजानाय नङालै मोनबाय आं मिथिबाय ओमफ्राय माला बे न'निफ्राय ओंखारलांनो मोननो जाबाय आं मिथिबाय साहा लोंनानै मावा थांखाबाय ओंखाम जानो थिनदोंमोन अह नांबाय थालाय एसे खामानि दं होननानै थगायनानैल' मिथिबाय दाना उनावहाय देवानिफोर हिनजाव देवनिफोर फाग्लासो सानफ्रोमबो रिजाल्ट होयो माबोरै जाखोब्रा माबोरै जाखो बुंदो जादोलै जादो होनबाय थायो मिथिबाय रलै आंहा न'खराव मानसि दंना आं न'खरनि मानसिजों रायज्लायनांगौ दं माबानांगौ दं दे होमब्लालाय एसे रायज्लायनोसैलाय सानथामसोनि उनाव थांसैलाय ओरै माने एकदम मुखुब खालामबाय मिथिबाय उनाव आंबो गिलायलांबाय लाया होनोब्ला गाज्रि जागोनबो नामाब्रा नंबाय आं जायो उनावहाय सानबाय आङो जिनिसल' जाथोंसैलै नंलायलांदों मिथिबाय एकदम माने हिनजावल' जाथोंसै नंलायलांबाय मिथिबाय दाना लानांबाय मिथिबाय लाखांनानै आरो गोसोआ आरो गाज्रि जाबावबाय मिथिबाय मानसिया एकदम महरानो गैखाथारमारा मिथिबाय माने आंनि हिनजाव लानायानो आन्दलननि थाखाय मोजां जायाखिसै आन्दलनाव बयहाबो बिदिनो बायदिसिना खहा जालांबाय आंहा हिनजावखौनो मोजांखौनो मोनाखिसै मिथिबाय ओरैबायदि माने आंनि हिनजाव लानायानो बे हर समाव मारवारि दखानाव लाइटजों बे जि गाज्रिखौ बायनानै लाफ्लांनाया बेबायदि जाबाय मिथिबाय ना सोलाय जायो ना आवबा लाजायो ना बदलाय जायो बिदि जाबाय दा उफाय गैला बदलायनो हाला गथ'आलाय मोनजेनबाय मोननाया बनि जाबाय आरोखि दा बुरजा माबानो नागिरदोंमोन जायोना जालाथाय दा बुरजा माबानो नागिरदां दा रायजोफोर जोङो रंजा थांनानै थालायदों बेखौनो लास्टआव बुंबाय आङो मिथिबाय
बे मालायफोरनि अयनायै खामायनानै बिराद मटर गारि बाइक लुनाय बिल्डिं लुग्लुंनायखौ जोङो लब जानना मोनथिबाय मोजां जिनिस नङा बे इनायै खामायनाय सम्पथियाव साव थादेरो मिथिबाय इनायै गाज्रि बुद्धिजों बुथुमनाय सम्पथियाव साव थादेरो बे न'खरा गोथार जालाबो बियो गोजोन जाला बियो बे न'खरा धंस जाबायबो बियो आं दा बेखौ बरनाय बुंला गावहा गैजायैखाय बुंदोंबो नंनो हागौ आरोखि निफ्राय दा बे रोखोम बाब ओरैबायदि फैसा थाखा हायाबो बिसोरनि बिल्डिंआबो बिनि आयु आयु बिदि जायो नामा ना मोनजाफाखो ना मोनलोंफाखो बे रायजो राजाया इसिबां नोंसोरो आसिं थुयै बेबायदि मानसिफोरखौ धोनि खालामना हरजोब्बाय ना मोनजाफाखो ना मोनलोंफाखो खम अयनाय बियो दा रायजोफोर गावस्रा एखमब्ला आंबो बिदिनो हाथायाव थाङो मागुर आरो बेबायदिनो मा होनो खुसियाफ्रा एकदम माने बे रिक्सा टायारजों समान मोनथिबाय मालाय अन्थाइ बाजारजों एसे माबानानै आरिनानै माबा हैबायदां नंबाय थायो आं मिथिबाय दा रायजोफोर बेबायदि नायख्र' जायो आरो दा रायजोफोर आङो गोलाव बुंला मालाबा लोगो मोननाय थांसै दा जोबनायाव आं बेखौसो गोसोखांबाय जोंहा जायफ्रा 5,000 जन मुंख्लं जालांबाय बिथांमोननि जिउआ बबाव दं मिथिला बिथांमोननि जिउआ मा अबस्थायाव दं बबाव दं जों बुंस' हाया बेखौनो इसोरनाव आङो आरज गाबबाय जाहाथे इसोरा बिथांमोननो जोबनो गैयै जिरायनाय जोबनो गैयै रंजानायखौ सोरगो रायजोआव होबाय थायो बेखौनो आं इसोरनाव आरज गाबदों आरो रायजो राजा नोंथांमोननि देहाफ्रा मोजां जाथोंसै इसोरनि उनाव नोंथांमोननि गोसोआ गोथार जाथोंसै इसोरनि अननायाव आरो नोंथांमोननि साफ्रोमबोनि जिउआव न'खराव इसोरनि बोरा बोहैबोबाय थाथों बेखौनो आं इसोरनाव आरज गाबनानै आंनि बे सुंद' बिबुंथिखौ बावनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों।